हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनायजों लोगोसे गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय बावहरबाय बयखौबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय हेपि निउ इयार लोगोफोर आसा खालाम नोंथांमोननि साननाय हनायफोरा बे बोसोराव साक्सेस जाफुंगोन थांनाय बोसोराव मावनो हायै खामानिफोरा मोजाङै जाफुंगोन आं बेखौनो आसा खालामबाय आसा खालाम नोंथांमोना सेफटि भाबै गोजोनै पिकनिकफोरखौ जाबाय आं बेखौनो आसा खालामबाय बाराखौ बुंनो सानाखै आङो जास्ट गोदान बोसोर नोंथांमोननो गासैनिबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय आरोना माने विश खालामबाय आरोना हेपि निउ इयार लोगोफोर साननायफोरा जाफुंथों बयनिबो अननाय मोनथों आं बेखौनो आसा खालामो आरो नोंथांमोना आंखौबो थांनाय बोसोराव जेरैबायदि अनदोंमोन बेबायदिनो बे बोसोरावबो अनबाय थागोन आं बेखौनो मिजिं थिबाय लोगोफोर नोंथांमोननि अननायनि अनगा जेबो गैया लोगोफोर नोंथांमोना अनब्लासो माने आंबो आंनि बे लाइफआव माने हान्थिनायाव दावगालांनो हागोन होननानै आं सानो आरोना नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय गैयाब्ला जेबो गैया लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना आंखौ बिदिनो अनबाय थागोन हेफाजाब होगोन मदद खालामगोन भिडिअखौ नायगोन शेयार खालामगोन लाइक खालामगोन आं बेखौनो आसा खालामबाय लोगोफोर गोदान बोसोरनि गोदान मिजिंजों हान्थिलांनो सानदों बे हान्थिलांनायाव नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ नांथारगोन लोगोफोर आसा खालामो आङो नोंथांमोना बिदिनो अनबाय थागोन आं नाजागोन आं हानायखिनिखौ मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोनो नाथाय हायाब्लाथ' आं बुंनो हाला थेवब्लाबो आं नाजागोन बे बोसोराव हानायखिनिखौ मोजां कन्टेन्ट लाबोनो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था बिदिनो लोगोफोर अनलांबाय था बिदिनो सापर्ट होलांबाय था प्लिज लोगोफोर स' जोबथारनायाव फिन खनसेबाव गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरफिनबाय हेपि निउ इयार लोगोफोर गोजोन्थों लोगोफोर थेंक इउ